ऐसा करेगा तो पब्लिक का पैसा चला जाएगा ना वैसे। नहीं सर, ऐसा कोई बात नहीं। 1500 लेता है, कभी कभी 1000 लेता है। ऐसा पब्लिक को धोखा देगा तो कैसा होगा? नहीं सर, ऐसा थोड़ी होगा। अच्छी चीज लेके आना चाहिए ना। आके देखो सर जी, पीस के देखो, अच्छा। नहीं, हम चले हैं, इसको हमने दिखा है, तीन चार पर ऐसा पीस पड़ा है इधर हमारे गांव में। पीस के देखो सर। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो बरायफिनबाय आंनि चेनेलाव। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनै नोंसोरनि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। दिनै जोङो दुप्लिकेट माल फाननो फैग्रा बा दुप्लिकेट जिनिसफोरखौ पाब्लिकनि गेजेराव होफैग्रा मानसिफोरनिफ्राय बोरै सांग्रां जानांगौ आरो दुप्लिकेट प्रडाक्ट बा दुइ नम्बरि प्रडाक्टफोरखौ माबायदि सिनायनो हायो, बेनि सायाव आं मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलां, अब्लानो बे भिडिअनि सोमोन्दै बुजिगोन। भिडिअआव नुनाय सुबुङा मोनसे ग्राइन्डारनि बाक्सु लानानै आरो सिङाव मोनसे ग्राइन्डार मेसिन लानानै मानसिफोरनो देखायगासिनो दङ सोरबा लायो नामा होननानै। बेनिफ्राय बिथाङा बेनि बेसेनखौ 2400 रां होननानै बुंदों, 2400। बेनिफ्राय जोंनि गेजेराव बिदिनो माखासे खोथा बाथ्रा सावरायलायनाय जादों। नोंथांमोननो आं फुल क्लिपखौ दिन्थिगासिनो दङ। नोंथांमोना फुल क्लिपखौ सिगांनो नायनानै लाग्रोदो, बेनि उनाव आङो मा एक्सप्लेनेसन होनांगौ बेखौ होसिगोन आरो आङो दुप्लिकेट आरो अरिजिनेल प्रडाक्टनि कम्पेरिजन मोनसे भिडिअ नोंसोरनो होनो थांगासिनो। बे भिडिअनिफ्रायनो नोंथांमोना बुजिनो हागोन जे अरिजिनेल आरो दुप्लिकेटनि गेजेराव मा फारागथि थायो। सिगां फैदो, जोङो फुल क्लिपखौ नायनानै लाग्रोदिनि। थाव लाबोयो नामा, देयो नामा ब्रा? ये चोरी का माल है ना? ना, चोरी वोरी का नहीं है। तो बजाज का कैसा मिलता है आप लोगों को? ऐसा होता है, मैं बताऊं तुम्हारे सर जी, जैसे आप का के मैं अब हमारा गाड़ी का माल है, ठीक है, पूरा तुमसे गारिनिफ्राय बोख्लाय खोमायदां गंनै गंथाम गुन्दै। अब ये खर्चा पॉकेट मनी को निकाल रहा है, आपको कोई वो नहीं है, ठीक है। तो इस मारे दे रहा है, आप लेगा सस्ता करके दे आएगा। ले। अल्ला खेबसे सानब्रैगासिनो गारनाय बबेबा, मिथिबायना? खेबसे होनायावनो गाज्रि जाग्राबो दङ, फुरा गरम जायो ना बबेबा। मोजां नङा बे बुस्थुआ। ये बजाज का कौन सा मॉडल है ये? 2018। कितना में देगा? कितना में देगा? अब मैंने बोला था क्या 2450, अपना बोलने से ज्यादा बोल तो कितने दे रहे? कितना? 2450 पूरा। 300 में देगा? अरे दादा, 300 में कहाँ आता है? हाँ? 300 में कहाँ आता है दादा? 300 में आता है। इस मोटर का दाम 300 है, समझे? होगा दादा। हाँ, ये मोटर है ना, 300 का दाम है। ये बजाज का नहीं है, बजाज का लोगो ऐसा नहीं है। अब लोग लेके आता है दो नंबर चीजें पब्लिक को। ओनली ये बजाज है। ये बजाज का नहीं है, पब्लिक को ये सब झूठ बोल के बिक्री करते हैं ऐसा। ये ये सिर्फ बजाज से। उस दिन एक लेके आया ना, घर से निकला ना, अब लोग फट गया उसका। कहाँ पर? उधर इस हमारे गांव पे। अंदर में? हाँ, ये सब डुप्लीकेट माल है सब। अंदर अंदर? हाँ। बे बाकसाल' बाजाज ना, जोंनाथ' नङाना बाजाज। जैसे कि ऐसा करेगा तो पब्लिक का पैसा चला जाएगा ना वैसे। नहीं सर, ऐसा कोई बात नहीं। 1500 लेता है, कभी कभी 1000 लेता है। ऐसा पब्लिक को धोखा देगा तो कैसा होगा? नहीं सर, ऐसा थोड़ी होगा। अच्छी चीज लेके आना चाहिए ना। आके देखो सर जी, पीस के देखो, अच्छा। नहीं, हम चले हैं, इसको हमने दिखा है, तीन चार पर ऐसा पीस पड़ा है इधर हमारे गांव में। पीस के देखो सर जी, अच्छा लगा रखना, अच्छा नहीं लगा तो मत। नहीं, हमको तो पता है, दूसरे लोगों को तो पता नहीं ना। अब लोग ऐसे लेके आता है। लगा सर जी, अगर अच्छा लगे तो रखना, अच्छा नहीं लगे तो मत रखना। ये चला लिया पहले, नहीं चलता है। नोंथांमोना बेयाव नुदों गंनै ग्राइन्डार मेसिन, कारेन्टनि ग्राइन्डार मेसिन। दा आं भिडिअ लाबोनायनि मेन थांखिया बेनो जे बेयाव नुनाय गंनै ग्राइन्डारनि फारागथिया मा, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखायसो दिनैनि बे भिडिअखौ लाना फैनाय जादों। बेयाव नुनाया नैबे गंसेया बाजाज, खिन्थु बेयो अरिजिनेल बाजाज नङा, बेयो दुप्लिकेट प्रडाक्ट आरोना, बे दुइ नम्बरि बाजाज। नैबे जाहैबाय अरिजिनेल बाजाज आरो नैबेखौ जे नोंसोर नुदों निउट्रि प्र' फिचार होनना लिरनाय दङ बेयाव, बे जाहैबाय अरिजिनेल बाजाज कम्पानिनि ग्राइन्डार। नैबे जाहैबाय ओरैनो दुप्लिकेट। दानिया बेखौ अबाव मोननाय? आङो नैबेखौ आं मोनदों माने। दैथिं फैदोंमोन आरो न' न' फैनानै बिसोरो दैबाय फैयो, जासि फैयो लानो नामा होननानै। बेनिफ्राय बिसोरो बेखेवनानै देखायो, बेनिफ्रायनो माने आङो लाखिनो मोनदों आरो। दानिया बेखौ माला लाया आं? बेखौ बोसोरनैसोनि सिगां आं मोनसे दखानाव लादों आरो दखाननिफ्राय लादों। बाजाजनि माल आरोना, बाजाजनि ग्राइन्डार। दानिया आं मानो बे भिडिअखौ बानायदों? बे भिडिअखौ बानायनायनि थांखियानो बेनो जे जोङो माने गोबां समाव जोंनि बेसेन गोसा रांखौ, जाय रांखौ जों खस्थ' खालामनानै मोनो, बे रांजों जोङो माने दुइ नम्बरि बुस्थुखौ बायना लायो, नैबायदि दुइ नम्बरि बुस्थुखौ। आरो बे फैसाया ओरैनो दैयाव थाङो। माने नैबेयाव मा दङ आरो नैबेयाव मा दङ, बेनि फारागथिखौ नोंथांमोननो देखायना होनो थाखाय आं दिनैनि बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। फार्स्टआवनो जों नैबे दुइ नम्बरि प्रडाक्टनि सोमोन्दै एसे मिथिना लानि। नै बे बिनि माबाखौ नाय, नैबे बाजाज लग'खौ नाय, नैबे बाजाज होननानै लिरनाय जे लग', बिनि लग'नि प्रिन्टखौ नाय आरो नैबे अरिजिनेल प्रडाक्टनि प्रिन्टखौ नाय, माबायदि डिफारेन्सआ बे फुरा क्लियारलि नुनो मोन्दों नोंथांमोना। आरो नैबे एसे मोलेले नुनो मोन्दोंना गेजेराव गावलायलायनाय बोरैबा। दा आं बेखौ आसिगुरजों बोरैबा जुदि गोसाहै बेबायदि खालामनानै माबायोबा आं बेखौ खारहोजोबनो हागोन आरो ट्राइ खालामबाय थायोबा ना बे गुगायो। माने बे ओरैनो प्रिन्टआ माने फिनिशिं गैया आरो बे दुइ नम्बरनि। बे नैबेनिखौ नोङो खिन्थु बिदि गुगा होनो हाया आरोना, बिदि खालामलाबायनानै नोङो गुगा होनो हानाय नङा आरो बे फुरा अरिजिनेलखा। दानिया बेथ' जाबाय लग'नि प्रब्लेम। दा बे बाजाज लग'आ मा मानो होनो मोनखो? बिसोरनि कम्पानिया बाजाजथ' नङा, बिसोरो दुइ नम्बर कम्पानिसो। बिसोर बेबायदिनो मालाय कम्पानिनि नामखौ लानानै, ब्रेन्डेड कम्पानिफोरनि नामखौ लानानै गावसिनि बुस्थुखौ फानो। बै समाव मानसिफ्रा मा सानो? अ, बाजाजनि माल, बेथ' मोजां जागोन होननानै मानसिफोरनि गोसोआ बेबायदि जायो आरो। बाजाजआथ' बिराद सोलिनाय बुस्थु, बाजाज कम्पानियाथ' मालाबाबो गाज्रि बुस्थु थाया होननानै जोङो गोसोआव थाब साननाय फैयो आरो दामखौ एसे खमाव मोनो होननानै जों बेखौ लानो गोसो जायो आरो। मानो होनब्ला बिसोर दामखौ माने बुरजा बुंब्लाबो होलांगोन, दामखौ बिसोरो खमावनो होलांगोन होननानै बुङो जोबनायाव। बेखायनो जोङो लुब जायो, जोंनि गोसोआव लुब हाबो, जोंखौ लुब खोख्लैयो, लुबाव खोख्लैयो आरो। बेनिफ्राय जों नैबे सुइट्स बाटोनखौ नायोब्ला, नैबे सुइट्स बाटोनखौ नायोब्ला बिनिया हेभि, माने टेक टेक गाबो, मोजाङैनो गिदिङो, मोजाङैनो अफ जायो आरो अनबो जायो। अफ अन खालामनो माने जेबो प्रब्लेम गैया आरो, माने लरग' थरग'बो जेबो जाया आरो। खिन्थु नैबेनिखौ नायोबा बेनाबो गाबो बिदिनो, खिन्थु बियो माने बारा माबा नङा आरो, हेभि नङा, लाइट नाङो। ओमफ्राय नैबे फिनिशिंखौ नाय, बेनि फिनिशिंफ्रा माने जास्ट ओरैनो प्रिन्ट खालामलाबायनानै कभार बानायनाय आरो, एकदम हालखानै। बिसोरनि बेनि फिनिशिंखौ नाय, बेयाव गुदुं दंलायलायो नै, माने सिंनि माबाखौ नुहुरलायो आरोना, ओरैनो बानायब्रबनाय, माने बेखौ नाख्रेबबानो बायगोन बायदिनो। खिन्थु बेयावथ' नों बिदि नों नाख्रेबनानै सिफायनो हायाना बेखौहाय, ओरैबायदि फिनिशिं बेनिया, माने गोरा आरोना बेबायदि। दा जों नैबे डुप्लिकेट माला बेसेबांसोआव फैयो आरो अरिजिनेला बेसेबाङाव फैयो जों नायनि। अरिजिनेलनि दामा जोंहा बेयो 3000 टु 3500नि गेजेराव फैदोंमोन आरो बियो। आं एक्जेक्टलि बावबाय, माने बेखौ बायनाया आङो 2 बोसोर बारबाय आरोना। 2 बोसोर जेबो जायाखै, दाबो मोजाङैनो दङ। नैबेल' एसे गावदों आरो नैबे माबाया, नैबे खोबग्राया एसे गाबाय। बेनिफ्राय बेजों लोगोसे नैबे मोनसे आरो बे मोनसे फैफादोंमोन। ओमफ्राय नैबेखौ आंनाव बिदोंमोन बिसोरो 2400 थाखा बिदोंमोन। आङो रायलायनायनि गेजेरजों बिसोरो माबायाव होदों आंनो, 800आव होलांदों आरो, 800, 800 थाखायाव आरो। 800 माने बे 600सोनिल' माल आरो आंनोबा, 600 500निल' माल आंनोबा, बेनि कम्बिनेसनखौ नायोबा। खिन्थु नुनायाव एकदम स्टाइलिस नुयो। ओमफ्राय बाजाजनि लग' दङ नै, खिन्थु बियो अरिजिनेल बाजाजनि लग' नङा। ओमफ्राय दायो बिनि माबाखौ नायोबा, वेटखौ नायोबा, जों बेखौ खेवथ'नोसै। खेवथ'बाय। बिनि वेटआथ' एकदम हालखा आरोना, बिराद हालखा नैबेनिख्रुइ बेहा गिलिरसिन जायो। माने बेहा टाइटबो नै, खेवनायावबो एसे टाइट। नैबेखौ जों ओरैनो खेवनो हायो, माने ग्रोब सोबानो जायो आरोना, बेयाव जेबो माबा गैया आरोना, बेबायदिनो थायो बियो। नैबेहा गोग्गोम टाइटखा नै, खेवनोनो हाया। माने बेखौ खेवनोबा आखाइ फारनै नङाबा हाया आरोना। ओमफ्राय गिलिराबो एकदम गिलिर आरो, बयनिख्रुइ गिलिरसिनखा बियो। अरिजिनेल प्रडाक्टनि माबाया वेटआबो बांसिन थाखायो, नैबे डुप्लिकेटनि वेटआ खम, ओरैनो थिखोनो हायो। बेनो जाहैबाय अरिजिनेल कम्पानि प्रडाक्ट, बेयाव जेबो माने लरग' थरग' जानायनिबो चान्स गैया आरोना। बेबायदि फिनिशिंआ बिराद फिनिशिं मोजां। नैबेनिया जाहैबाय नै गेजेराव नैहाय गेप दंलायलायो, माबानायफ्रानो जायाखै नै, बानायनायफ्रानो मोजां जायाखै। ओरैबायदि गावनायबो दङ आरोना, गावनायफोरबायदि नैबेयाव गुदुं दङ, माने एकदम हालखा आरोना। बेयो ओरै नाख्रेबगासिनो बायगोन आरोना, नै बेबायदि। बेनिफ्राय ओरैनो नुनायाव मोजां स्टाइलिश बानायबाय। जेकनि कुवालिटियाबो बेनिया टेम्परारि एसे, माने नुनायाव मोजां, खिन्थु बे जेकआबो सर्ट जायो आरोना। नैबेनिया एसे हेभि मोजां जेक आरो। ओमफ्राय मोनफानायाव नोंहा नै बेना एसे बुरजा मोनो, बेयावबो दङ माखासे। दा गिदिर गिदिर साइजनि होदों, नैबे गिदिर। ओमफ्राय पेन्टखौल' मोजां होदों बिसोरो, खिन्थु नैबे खोबबाबो नै फिनिसिंआनो जाया मोजां बेबायदि। नैबेना जाहैबाय फुरा फिनिसिं आरो। बेनिफ्राय बेयाव मटर जे बाहायो सिङाव, मटरा माने गुदुं जालाबायो, माने 10 मिनिटसो सालायबानो, 10 मिनिटसो सालायबानो बे गुदुं जालाबायो। खिन्थु नैबेखौ नोङो खनसेनो आरामसे सालायनो हायो आरो, 10 मिनिटखौबा जेबो जाया बेयो। खिन्थु नैबे गुदुं जायो। ओमफ्राय किसुमानाथ' ओरैबायदिबो कमप्लेन दङ, माने फानखांनानै 10 मिनिटसोनि उनावनो बेरफुनाय बा माबा मोनसे बेबायदि आरो। ओरैबायदि माने बिसोर पाब्लिकखौ बेबायदि माल दैथिंनानै थगायफैयो आरो। बेखायनो जायफ्रा बेबायदि दैथिंनाय मालखौ लायो, बिसोरो एसे साबधान जा आरोना। साबधान जानानै माने गावनि फैसाखौ बासाय आरो। गावनि फैसाया नोंहा खस्थ' खालामनानै मोननाय, बायोब्ला माने दखानावनो थांनानै सिदा बायहैयो आरो मोजांखौनो। मानो होनब्ला जों बुजिनांगोन, बेखौ नम्बर माल फानदोंबाबो बिसोरो माने एसे खस्थ' खालामबाय नालाय, न'खर न'खर होफैबाय। ओमफ्राय बिसोरो बेनो बिजनेस, खिन्थु बिसोरनि बिजनेसा लिगेल नङा आरो आंनोबा। मानो होनबा बिसोरो मालायनि कम्पानिनि लग'फोरखौ कपि खालामना बिदि खालामनाया इलिगेल जादों आरोना। बिसोरखौ हायोबा जोङो माने केस होनो हायो आरो, बुंनो हायो। माने मानो होनब्ला जोंनि खस्थ' खालामनाय फैसाया, बेफोरबायदि बुस्थुखौ जोंथ' मिथियाना, गावसोर मोजां होननानै बुङो, अरिजिनेल होननानै। सोरबा गारिनिफ्राय बोख्लायनाय होनो, सोरबा माबा मोनसे बिदिनो कम्पानिनिफ्राय लाबोनाय होननानै बुङो, कम्पानिनि मानसि होननानै थगायो बिसोरो। दा जोंनि कमन पाब्लिकफोरा मिथिया नालाय, बेखायनो जोङो दानिफ्राय मिथिना लानानै माने बेफोरबायदि बुस्थुखौ लाखिलाबायनो नाङा आरो। माने लाखियोब्ला जोंहा लस, अट'मेटिक लसआनो जागोन आरो। बेयाव जेबो फायदा गैया। माने बे मेसिना माने ग्राइन्डार हिसाबै माने ग्राइन्डारनि खामानिखौनो मावनो हाया आरो। नैबेबा हले दखानाव मोनो नालाय आरो अरिजिनेल प्रडाक्ट नालाय, बेजोंबा जों सोलिनो हायो आरो। जों जुइस मिक्स खालामनो ना माबा मोनसे ग्राइन्डिं खालामनो, गासिखौबो सोलिनो हायो। बेनिफ्राय जोङो ब्रेन्डेड कम्पानिनि माल, जेरै बाजाजल' नङा, उषाफोर थायो, बेनिफ्राय मेरला थायो। ब्रेन्डेड कम्पानिनि माला मालाबाबो बिदि माबा सिंगोलि डिसट्रिबिउट जाया, माने न'खर न'खर फैलायलायनानै बिस्रा डिसट्रिबिउट खालामनो गोनां गैया। मानो होनब्ला बिसोरनि कम्पानिया ब्रेन्डेडखा, बिसोरहा डिमान्ड दंखायो। बेखायनो बिसोर दखानावनो डिसट्रिबिउट खालामफैखायो, दखान दखानसो हरखायो। बेखायनो जोङो मा एसे सांग्रां जानांगोन आरो, बेफोरनिफ्राय सांग्रां जानानै बुस्थुफोरखौ लानांगौ। दैबायनाय बुस्थुफोरखौ माने लालाबायनो नाङा आरो। बे कम्पेरिसनखौ आङो नोंसोरनो देखायबाय। नै बेनिया बेखौ माने बेखौ खेवनो थाखायबो एकदम बारा टाइट जाया आरोना, बेबो ओरैनो ग्रोब थागोन। नोङो नारसोनानै होनांगोन आरो ग्राइन्ड खालामनोब्ला। ओमफ्राय एसे ओरैनो आखाइ फारसेजों खेवनानै बख'लाबायनो हागोन आरो बे 2 नम्बरनि माबानिया। बेनिफ्राय नैबेनिखौ नों खेवनो हाया जानला मानला। नै आखाइ फारसेजों नोङो आखाइ फारनै इउस खालामागौ मानि बेखौ ओरै नारसोनानै खेवागौ मानि हाया नोङो, माने बेबायदि आरो। दानिया नैबेनि फेनखौ, नैबेनि मटरखौ नायनि। मटरा बिनिया माने लाइट आरोना, लाइट माने बे मटरा माने प्लास्टिकनि, माने बारा हेभि नङा आरोना, ओरैनो गागोन बेयो, माने बोरैबा माबा मोनसे जायोबा। बेखौथ' बारा एसेबां सापर्ट नांलाया, बेबो सोलियो। खिन्थु बेनि मेसिन मटर ना, मटरा मेन प्रब्लेम। मटरखौ नायदो नोङो, नैबेयाव नाय, बेनि फिनिसिंफ्रा नै माबायदि। बेखौ ओरैनो माने एसे जामबानो बे सेयार, प्लास्टिकनि सेयारफ्रा बोरै बायलाबायोना, गावो उनावहाय, बेबायदि गावगोन आरो बेना। नैबेयाव लिरदों जुइस मिक्सार ग्राइन्डारल' लिरदों, बेयाव बाजाजआ गोमाबाय, अबाव थांखो? बाजाज कम्पानि मोनबाथ' बे जुइस मिक्सारनि जायगायाव बाजाज जुइस मिक्सार ग्राइन्डार थानांगौमोन ना, बे गैला आरो। नै भल्टेजआ बेनिया 230 AC DC बेबायदि, वाटआ 750 होननानै, आरपिएमआ 14,000 to 16,000 आरो रेटिं 45 मिनिट्स, 45 मिनिट्स सालायनो हागोन होननानै बुंदों आरो बेबायदि आरोना। 45 मिनिट्ससो माने माबानो हायो होननानै आरो। खिन्थु मा जागोन बेयो, 5 मिनिटसो होयोब्लानो बे गुदुं जाजोबो, माने गुदुं जाजोबो मेसिन गंसे, माने सालायनो हाया हाया, लड लानो हाया हाया जायो आरो। बेनो बांसिन होयोबाथ' बे बेरगोनसो। खारन बेयाव मटरा एकदम सिम्पोल मटरखौ होयो, माने 350 400फोरनिल' मटर थायो बेयाव। खेवनानै नायोब्ला जों सिङाव माने अभारअल माने मटरा एकदम दाम खमि आरो माने सिम्पोल मटरसो बेयो। माने बेनिफ्राय प्लास्टिकआबो सिम्पोल प्लास्टिक, ओरैनो माबा खालामलाबायनायसो। बेखौ अभारअल जोङो लायोब्ला, दाम होथारोब्ला बेयो 600नि बारा थांनाय नङा आरो फिनिसिं माबा माबि। खिन्थु बिसोरो मा जोंनिफ्राय लांगोन 1500, 2000 गाहाम लांगोन आरो थगायनानै बिसोरो। होमबा जोंनि ओरैनो खामायनाय, माबा खस्थ'यै खामायनाय फैसाया ओरैनो थाङो आरो। खिन्थु जोङो नैबेयाव माने बेबायदि जेबो कमप्लेन मोननो थाङा आरो, गासिबो हेभिजोब आरोना। नोङो माने भल्टेजनि खोथा लायोबाबो, माबानि खोथा लायोबाबो गासिबो माने मोजांजोब आरो बेयाव। बेहाबो दङ, उनथिं लिरनाय दङ भल्टेजफ्रा। नायनो जों माबायदि लिरनाय दङ, एसे लेथ्रा जानानै दङ। नै बेयावनो दंजोबो आरो मा मा दङ बेयाव। 500 वाट नो बेनिया, 500 watt, 230 volt। बिनिया 230ल'बाव भल्टब्ला नै बिनिया 500 वाट। बेबायदि आरो मडेलनि नाम दङ नै GHX DIX, बेबायदि मडेलनि नाम दङ। बाजाज इलेक्ट्रिकेल्स लिमिटेड होननानै ISI mark दंखायो। ISI mark थानायासो माने अरिजिनेल प्रडाक्ट होननानै जों मिथिखायो। खिन्थु नैबेयाव ISI जेबो मार्क गैया, बिदि ISI mark गैया आरो बेबायदि। दा सिरियेल नाम्बारबो दंखायो बेहा नै। बेबायदि आरो बे फुरा गावनि माबा प्रडाक्ट रेटिंसा माने लिरनाय दंखायो आरो। ओमफ्राय नै QR कडबो दङ, बेनि अरिजिनेल नंगौना नङा बेयाव माबानानै नायबानो बेनि प्रडाक्टनि माबाखौ मोनथिगोन आरो। खिन्थु बेयावथ' बेयाव जेबो गैया आरो बिदि। बेखायनो आङो मा बे भिडिअखौ लाना फैदों आरो, जाहाथे मानसिफ्रा हुसियार जायो, माने जानला मोनला बुस्थुफोरखौ लाखिलाबाया आरो बिदि लाखिनानै थगायजानो नाङा आरो जों।